नाथाय जे बेजों सोमोन्दो लानानै जोंनि बिनानाव सानै जास्टिस मोननांगौनि थाखाय लोगोसे फंबाय सासे हिरमय काकलारि रुंसारि बिथांनि जास्टिस मोननांगौनि थाखाय जोङो दिनै जे हानजा सुरबाय बेखौ बेखेवना होनो थाखाय आङो जोंनि हांख्रायहरजानाय बेखेवगिरि डिमासा देब्रां मुसाहारि सारखौ गुरै खावलायबाय। जों बे रेलिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनांगौ आरो लोगोसेनो जों बयजोंबो मिथिजानाय Don't